एसे बुरजा लाखिबाय इउटुबाव ओंखारनो बायो होमबा नानिया ओंखारनांगौब्रा नुबासो नोंसोरनि बुस्थुफोरा सेल जागोन ना दिनै माने इमाखा माइखौ मारान होनो नागिरदों आरो लोगोफोर खावसे हाबावनो दं नालाय ओमफ्राय दोननो आरो जायगा गैया ओमफ्राय दाउ अमा खबाखौ आलाय सिलाय ओरै होननानै ओमफ्राय माखाखौ माने मिसिंजों नासिगोन आरो दिनैयो ओमफ्राय जोंहा बिदिनो बोसोरफ्रोमबो माने ट्रेक्टरजोंसो नाखायोमोन आरो ट्रेक्टर फिसाजों हेन्ड ट्रेक्टरजों ओमफ्राय ट्रेक्टर गिदिरजों नायोमोन आरो ओमफ्राय एबारसो मिसिंजों नानो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय एसे रेहाय मोनसिगोन र' लोगोफोर मारान एरनाय हुकेनजों एरनाय बेफोर खामानिया एकदमबारे जोबसिगोन आरो लोगोफोर ओमफ्राय बिराद माने एबार बिराद सर' आरो बिराद सर' मोनदों आरो जोंफोर आरो बारा खस्थ' मोननाय नंलाना ओंखायनो सर' आरो दिनैनि माने खामानिया माने मिसिनजोंसो नागोन नालाय थ' एरनाया आरिनायथ' गैया नालाय गुथिखौल' ओरैनो माइ गुथिखौल' रोगा दोनहैनांगौ आरो ओमफ्राय माखा माइखौ जोंहा दिनै नानो नागिरदों आरो इयाव 13 बिगा दं लोगोफोर ओमफ्राय खावसे आरो बिगाथाम दंबावो आरो बिगाथामखौ उनावहाय नासिगोन नालाय ओमफ्राय बेखिनिखौ नाजोबग्रोसिगोन आरो लोगोफोरनि बिराद खायसोहाय दाउफोराबो ओमफ्राय आलाय सिलाय बिदिनो हांसोजों दाउजों जालु जाला जायो नालाय माखा गासिबो आरो खावसे दंबावो इखिजा नै ओइखिजा खावसे दंबावो ओमफ्राय माखा आरो गासिबो बुरजा माखाखौ माने दिनै नाग्रोगोन आरो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोरनो माइ नाग्राफोरनो माने साहा फुदुंबाय आरो ओमफ्राय लाल साहा नङा आरो गाइखेर साहा आमुल साहासो आरो लकेल गाइखेर नङा ओमफ्राय बिस्कुटजों लोंथोसै आरो ना मेंनायनि सान हाबनासो फैबाय होंगो दोंगो आरो लोगोफोर मावनाय दांनाय एकदम माइ नानाया नै बेसेबा बुरजा जाबाय आरो ओमफ्राय बाहेरायाव खावसे दोनदों आरो नै ओमफ्राय आरो नाबावनो दंबावोसो नागासिनो आरो उपाय गैया लोगोफोर हिनजावफ्रा आरो मावाबाबो जायाना हौवाफोर थाबाबो एसे गोन्दा गोन्दै हौवाफोर थाबाबो हिनजावफोरखौ नांथारगौ जायो एसे गुड्डा गुड्डि खामानि मावबाय माइनि खामानि लोगोफोर मारा नाबाय ओमफ्राय दिनैथ' आरो बिस्थिबारसो जालांहैबायना लोगोफोर बिस्थिबाराव आरोथ' एख' जाया नालाय लोगोफोर एकदम मिरामिसैनो जानांसिगोन आरो उपाय गैया ओमफ्राय दा आरो खवाबा जालायलांसिगोन आरो माबा गोरनायाव मायबा नांथानाय बायदि नांथालायसिगोन आरो लोगोफोर ना बेदर गैया नालाय खस्थ' खालामनानै आरो ना बेदर दरसेबाबो जानो लुगैयो आरो ना लोगोफोर ओमफ्राय दा उपाय गैया दालि जल संनानै माने फान्थाव एवनोसै आरो लोगोफोर बेखिनियानो जासिगोन आरो मेंबाबोथ' मा उपाय गैया दिनथ' जाया नालाय हाजोंसै लोगोफोरनो नाखांजोब्बाय लोगोफोर नै ना माइआ बेखिनि ओंखारबाय आरो खैमन जागोन बायदि नोंसोरनि हिसाबाव लोगोफोर कमेन्टआव खिथाहरनाय नैबो आरो फुलियो ओमफ्राय नै ओइ बस्ता माखायावबो गासिबो माइ गोजा मोनबाय लोगोफोर आंना ओंख्रिया नै दालि जहल ओमफ्राय नै आलुजों फान्थाव आरो फ्राय एवासै आङो ओरैनो दै होनानै लाब्रा खालामबाय आरो लोगोफोरनो ओमफ्राय निम बिलाइखौ गोरान स्राम स्राम एवनोसै आरो मिरामिसाव आरो मा जागोन मा मागोन जायो नालाय निमखौनो एवनोसै निम बिलाइखौ स्राम स्राम एवबाय आं लोगोफोर थाव खम होनानै बेखौ एसेल' एवबाय आरो गोखा बुस्थु बारा जानो हाया आङो नाखांबायबो आरो लोगोफोर माइखौ ओमफ्राय नै बिराद बुरजा ओंखारबाय आरो माइआ ओमफ्राय ओइबो इ माखाबो ओमफ्राय नैबो ओमफ्राय माखा गासिबो आरो लोगोफोर आथुर बिथुर नाखांबाय आरो मानसियाबो बुरजा खामानि दामानि मावनायफ्राबो मानसिफ्राबो बुरजा जानायाबो बुरजा होनाय बायदि आरो लोगोफोरनै जि बुरजा जाबाय आरो हाजोब्बाय ओमफ्राय नै जिगाबा जालायबाय नालाय लोगोफोर नै माबा माबि फाननो फैलायबाय आरो ओमफ्राय जोंहा ओमफ्राय बोराया कलगेट लाखिनो नागिरदों आरो बोराय कलगेटखौ नायनो नोंहा मोखांखौ खिथाया आंहा कलगेटसो खिथाया होनदों बेसे इयो बेसे खालामबाथाय मोजां मोनगोन 50 इखिनियानो 50 थाखा इउटुबाव ओंखारनो बायो होमबा नानिया ओंखारनांगौब्रा नुबासो नोंसोरनि बुस्थुफोरा सेल जागोन ना नैखौ लाखिबाय जोंहा नै 100नो ओमफ्राय नानिया माने भिडिअ ओंखारनो बादो आरो एकदमबारे लाजिदो एख' नङा दे बायग्राया जोंसोथ' आरो ओंखारनायाव जेबो नङा नै कम्पानिनिखौ बायदो इदि कम्पानि
हाथाय सानायाव खामानि होयोनो आरो ओंखायनो लाखिबाय हाथाया आंहा दाउ बेदरखौनो अरनो हायि जालांबायहाय लोगोफोर ओंखायनो आङो एकदमबारे हाथाया आरो दै गुसु लोंबाथाय जि बायसा दै गुसुखौ स्रिस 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 सानाय मोनो आरो लोगोफोर ओंखायनो आङो नैखौ मोजां होननायखाय नानिया ओमफ्राय लाखिबाय आरो सोर मा मा हरदो फरायनाय